गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे जुलाइ अखाफोरनि 13 खालारनि गेजेराव जोङो 12 खालाराव दिनै बे प्रग्रामखौ लानायनि गेजेरजों गोबां फोथायारिफ्रा गावनि जिउनि इसोरनि बोरखौ मोननो थाखाय बे जायगायाव फैयो आरो अखाफोर दानफ्रोमबो 13 खालाराव बिथांमोना गाव गावनि इसोरनि अननायनि मोन्दांथिखौ गावनि खेंफोरथि होनायजों एबा टेस्टिमनि गेजेरजों जोंखौबो सिरि मोननो फोथायनायाव आवगायनो थाखाय जोंनो होयो दिनै जोंनि गेजेराव जाय अनजायगा फोथायसुलि आइजोआ जोंनि गेजेराव गावनि थार इसोरनिफ्राय मोननाय मा मोन्दांथि एबा मा जोंनि गेजेराव टेस्टिमनि नागिरदों बिथाङा जोंनि गेजेराव जों फोरमायगोन नोंथांमोना फारि फारि खोनासंलांगोन होननानै आं मिजिंथिबाय बिथाङा गावनि मुं आरो जायगा बेखौ बुंनो हागोन बेजों लोगोसे मा मोनखो आरो बेजों लोगोसे बे 13 खालाराव फैनानै बियो मा मोनखो आरो मा बुंनो सानदों बिथाङा गावनि गोरबोनिफ्राय खुगाव बिथाङा जोंनो फोरमायगोन आरो बिथांनो आङो बे माइक्र'फनखौ होनाय जागोन बयखौबो जै जिसु जुलाइ मासनि अखाफोराव जुलाइ दाननि अखाफोराव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन जेसेबां दाब दाब जायगानि नुजाफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ आं इसोरनि मुङैनो आं हामबाय होनो आरो ब्रादार दैमालुखौबो आं हामबाय होनो आरो आइ मारिया बा आलफनसा बर'खौबो आं हामबाय होनो दिनै आं नोंसिनि सिगाङाव टेस्टिमनि होनो थाखाय दिनै आं गसंफैदों नाथाय गोबाव समनि नङा दा जाबाय थानाय आनजाद बा आंनि न'आव माबायदि सोलिबाय थादों आं नैबेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय आं गसंफैदों दिनै आंनि टेस्टिमनि होनाय आं गुसुं गुसुं होगोन बुंनांगौआथ' गोबां दं आरो गोबांथार बेबायदिनो आं बेयाव 13 थारिख अखाफोराव फैनानै आं माबायदि दिनै आङो सोखा जानायखौ मोन्दों माबायदि आङो न'खराव डेभेलप जानायखौ मोन्दों आं बेफोरखौ बुंब्ला दिनै आं जाबाय थानाय जि आंनि न'आव दुखु खैफोद आं बेखौल' गुसुङै बुंनानै नोंसिनि सिगाङाव फोरमायनो थाखाय आं गसंफैबाय थांनाय मासाव आङो दिनै फैनो हायाखै नाथाय थांनाय मासाव फैनो हायाब्लाबो आंनि गोरबोआ खावसे सिरिलांनाय बायदि आंहा जादों आं जेबो मावनो हायाखै दिनै बिनिखायनो आं जुलाइ मासाव टेस्टिमनि होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आं गसंफैबाय दिनै आंहा न'खराव ओरैबायदि मोनसे घटना जादों आंनि मालिकआ न'खरसे गामियाव दिनै रुंसारि जानायखौ गारनो थाखाय थांदोंमोन नाथाय बियो गारनानै फैखांबाय गारना फैनानै बिनि आथिङाव मा जानानै फैदों मिथिया जिखुनु माबा आथा सिथाबनाय बायदि जानानै फैबाय बे थाबायनो हायो अब्लाबो बेबायदिनो सुखुवा सुखुवा मोनो आरो नाबाय थायो मा जादों आंनि आथिङा दिनै बै रुंसारि जानाय जाय आमोखाखौ गारना फैना आंहा बिदि जाबाय मा खालामबावनांगौ आं थाबायनोबो सुखुवा सेन्देलबो गाननो सुखुवा नै बेफोरबायदि बियो बुंबाय थायो आं खोनासङाखै साननै सानथाम जालांबाय आं खोनासङाखै बेनिफ्राय आङो बेखौ बुंबाय थानायखाय सुखुवा सुखुवा माबा जिरायनानै नाबाय थानाय नुनायखाय आङो बुंबाय आङो रेडिमेड खालामनानै दोनदों आलफनसानि हा बिबार आरो आङो बे खिथ्रिनि आसिस्थावखौ लानानै दोनफैखानाय दं बेजों रेडिमेड आं खालामखानाय दं बेखौ नोङो फोननानै लादो होनना बुंबाय आं बिदि बुंनायाव दा बे फोनना लानायजों लोगोसे बिनि जेसेबांनाखि बे रुंसारि जानायाव जेरैहाय आथिङाव आथा सिथाबनाय बायदि फैफादोंमोन बियो बेहा हामनायखौ मोनबाय आरो बिनि उनाव नै दा जाबाय थानाय जोंहानि बे आनजादसो बियो आरो बेबायदिनो बेहा मोनसे जाबावबाय दाख्लैहाय हाग्रा एवबाय थादों बारियाव हाग्रा एवबाय थानायाव थाम्फै अरनायखाय आंबो बुंबाय बे केरासिनखौ फोननानै लादो थाम्फै अरगानायनि होनना बुंबाय आं दाना केरासिनखौ फोननानै बे हाग्राखौ एवबाय हाग्रा एवनायाव बिनि मोदोमा बुरुबगाजोबनानै गाराय जाजोब्बाय एखे गोमोन गोमोन जाजोब्बाय ओमफ्राय बेबायदिनो मा खालामबावगोन मानसिफ्रा नुना बुंबाय होद नोंनि मोदोमा मा जाखोब्रा मानो बिजि लायाखै मानो मुलि जायाखै होनना बुंबाय आरो ओमफ्राय खाथिनि मानसिफ्राबो बुंबाय रहाय माबा मोनसे मुलि दङ आं बेखौ होगोन आमोखानि आलफनसा बर'नि हा दं आं बेजोंनो बेखौ फोनना होबानो हामगोन होननानै आं बुंबाय बिदि बुंनायाव बियो बुंबाय जोंहा फोथायनाय गैयालै बाजै बेफोरजोंलाय महा हामनो बिजिला गाराया बारा जालांबाय होननानै बियो बुंबाय ओहो बिजिखौ लाथ'वा र' होनना बुंबाय आरो आं
दाना बेखौबो आङो बेबायदिनो रेडिमेड खालामनानै आलफनसानो बर'नि हाखौ रेडिमेड खालामनानै दंखायो नालाय बेखौ फोनना होबाय आं सुनानै बे जेसेबांनाखि मोदोम गंसे गाराय बुरुब गानाया गासै हरसेयावनो स्लिम राननानै थाजोब्बाय बेफोरबायदि मोनसे जाबाय थादों आरो आंहा न'खराव फिसानो बेबायदिनो जाबाय थादों आरो बेबायदिनो दाख्लैबो बोरमा गग्रायाव गाखोबाय आं बोरमा गग्रायाव गाखोनानै बोरै गाखोनानै बेलथायनानै नैबेयावनो खामि हारायावनो बे माबाया नांबाय आंनाव मा होनो जिखुनु माया नांखो मिथिया साननै सानथाम थानानै हां लानो हाया मानो हाया जाबाय बिजि लाहैबाय आं होमबाबो हामनायखौ मोनाखै मुलि जाबाय होमबाबो हामनायखौ मोनाखै बिनि उनाव आं बे आलफनसानि हाखौ फोनना लानायावसो आं हामनायखौ मोनबाय बेफोरबायदिनो फिसा बिराद जाबाय थादों आरो बेबायदिनो आथिङावबो मोनसे सिबोद दङलाय बे खाथिनि मानसिया बुङो आं सिबोदखौ खेबलुबाय थानायखौ नुहैदों बे सिबोदावबो बुंबाय मा जादों नोंहालाय बे सिबोद जादोंहाय नै माजों गागोनथाय होनबाय आं दाना बे खाथिनि बुरिया बुंबाय सुनै गोदान फोनना ला हाख्लाबना होनबाय दा बेबायदिनो एसे हाख्लाबनानै सुनैखौ फोनना लाबाय आं सुनैखौ फोनना लाबा आरो बेबो बुरुगजोबना आथिङानो बुद्रुनो हायि जाबाय आंहा बेफोरबायदि बुरुगा बे एसे दंबावो अब्लाबो रानजोब्बाय आरो बेखौबो आं मुलि सुलि जायासै बे आलफनसानि हाखौनो आं बेखौबो फोनना लाबाय बेबो ख्रेब रानलांजोब्बाय बेफोरबायदि जाबाय थादों आरो बेबायदिनो मोनसे जाबावलायबाय अमा खासियानो दाख्लैहाय अबावहाय थांनानै फैखो सान्दुङाव उन्दुनानैसो फैखो गरमजों जाखो ना माखो बेलथायनानै थाफैबाय हां थिफुं बेबायदिनो सालाय थालाय ओंखारजोबखाबाय थैखासिगोन आरो बेयो अमा खासि गिदिर मासे दंमोन आरो मा खालामगोन मा मागोन जाबाय जोंना मालिकआ आंखौ रायबाय मानो गरमाव हगारबाय थानांगौ नोंलाय खाना दोननो हाया दालाय जाथावा माथावा मा खालामनांगौ बेखौलाय बिदि होननानै आंखौ बुंबाय बिदि होनबा आं बुंबाय आरो होद आं आलफनसानि हाखौ एसे होनोसै आसिजों होनबाय बे आंखौ होदावबाय थोद बुरबक बेफोर बुस्थुखौ अमाफोर होयो नामा होननानै आंखौ रायबाय आरो मालिकआ ओहो होनबाबो आं मानियासै बेखौ लायनानै एसे आसिस थावजों सेरसनना होबाय आं फोनना होबाय आं दान्दिसेनि उनावनो बे अमाया हामनानै थाबायथिंलाबायबाय बेफोरबायदि बिराद फिसा बेबायदिनो आंनि न'आवबो दुखु जाबाय थादों अब्लाबो आं देरहानायखौ मोनबाय थादों आरो बेल' नङा गोबांथार बेबायदिनो जाबाय थादों आरो एबाराव बेबायदिनो आनजाद जाबाय थादों अब्लाबो बे आलफनसाया बिराद आलफनसा बर' आंखौ हेफाजाब खालामगासिनो दं अनसुलि आइमारि आंखौ हेफाजाब खालामगासिनो दं मानो होनब्ला आं न'आव दा बायदिसिना बिजि बायदिसिना बाहायबाबो मुलि बायदिसिना बाहायनाया आं बेखौ बाहायनायानो जाया गासै बिनि हाखौनो आं बाहायनाय जायो गासैयावबो आं सोखा जानायखौ मोनबाय थायो आरो बेबायदिनो गोबांथार बुंनांगौ आंहा दंबावोमोन खिन्थु गोलाव जायो सोरबाफोर होनांगौ गोनां नाथाय आं एसे बाथ्रा बुंगोन आरो जोंनि खाथिनि जि आं बिखुनजो जायो बे बुरि दिनै लिंबोदोंमोन आं बुरि मानसि बे फैनो हाया मानो होनबा आं जिरायबाय थानो हानाय नङा नों बुं आंखौ बिराद थांनाय बोसोरनिफ्रायनो बोसोरनै बोसोरथाम जाबाय आरो आंखौ बुंनो होबाय थायो आरो बेयाव टेस्टिमनि होनो नोंसो थांनानै बुंनांगौ आयै आं बेखौ बुंनो हाया नोंहाबा मा हामनायखौ मोन्दों नोंहाबा माबायदि मोन्दों आं बेखौ बुंनो बिदिहाय नों खोन्थानानै हो बावहारि होनना आंखौ बुंबाय थायो दा दिनै लाबोफानो गोनांमोन आं दिनै आं थांला थाबायनो हाया होननानै थाबाय अबे सनावमोन आं बेखौथ' मिथिला ब्रादार दैमुला बे समाव सेंग्रा मोननो आरो ब्रादार दैमुला सेंग्रा बे सेंग्रा समाव रिट्रिक गाबाय थानायाव बबेबा बे साइडआवनो जोंनि उदालगुरियावनो नामाथाय रिट्रिक गाबाय थानायाव बियो सोरनिबा न'आव जिरायहैदोंमोन जादों बे जिरायहैनायाव बिसोर सैमा फाग्ला जादों सैमा फाग्ला जानायाव उन्दुबाय थादोंनो सानब्रै सानबा जाखाबाय बियो बे सैमाया ओंखामखौनो जायाखै फाग्ला जादों दा बियो बे बारान्दा सिखारहैनायजों लोगोसे बिनि आथिंखौ अरग्लिजोब्बायनो बे सैमा फाग्लाया आरो बेखौ अरखांनानै खाथियाव साइकेल दंमोन बे साइकेल टायारखौबो अरग्लिजोब्बाय बे सैमा फाग्लाया बिराद गिदिरमोन सैमाया बे फाग्ला जाखानाय दा बे फाग्ला जाखानायखाय बेनिफ्राय बिथिं ब्रादाराथ' जेनेबा ब्रादार दैमालुआ बिथिं रिट्रिक खालामबाय थादों नालाय दान्दिसे जिरायहैनो थाखायसो थांनायाव बेबायदि जादों घटनाया ओमफ्राय दा बेबायदिनो बे सैमाया बे साइकेलखौ अरनानै बे खारनायजों मा खालामबावनांगौ थैला लिलि दा नांला ओइ बिजि लानांसिगोन मुलि लानांसिगोन होनना बेयावबो बुंदोंमोन आरो नाङा आं ब्रादारजों दैमालुजों बिजागोन होननानै बे जिस्रि खाथाब खुथा खालामनानै ब्रादार दैमालुजों बेयावनो बिजानो मोनबाय बिजानो मोननानै बिदिनो थाबाय आरो थानानै रिट्रिक बायखांनानै न'आव थांबाय न'आव थांबा गारायफोरखौ नुनानै न'आव बुंबायना आंखौ सैमा अरदों दा बेबायदिनो सैमा अरदों होनबाय नालाय न'खरनिया बुंबाय आयौ बिजि लानांगौ मुलि जानांगोन सैमा फाग्ला थैनो लुगैदों नोङो गरसि सिङाव थांनांला होनना बुंबायनो आरो गरसि दंमोननो बिस्रा बे समनि आरो अबे समनि आं बेखौ मिथिया ओमफ्राय दा बेबायदिनो आनजादसो लाबावबायनो बियो आं ब्रादार दैमालुजों बिजाखाबाय रिट्रिकआवबो थांखाबाय जेबो जाला आंहा ब्रादार दैमालुजों बिजाखाबाय गरसिखौ बियो खारदासे खाबायनो न'आव थांनानै गरसिखौ खानानै बेगर जिरनानै बियो
सारायसे संबायनो सारायसे संनानै दा बेखौहाय बेखौ जिरनाय नुनानै आफाया रायबाय थाबायनो आरो आं बिहाव जायो नालाय थैनो लुगैदों नोङो थैनो लुगैदों हाखर जावखानांसिगोन नोंखौ होनना रायबाय थादों आरो ओमफ्राय फिसाफ्राबो रायदों मानियाखैनो बियो होमब्लाबो बेखौ खुरैसे जानानै खुरैसे आवथायना लाबावबायनो बियो मा जायो होननानै दा बिदिनो बिजिबो लायाखै मुलि थोबसेबो जायाखै दा बियो दे ब्रादार दैमालुजों बिजानानै सैमा फाग्ला अरनाया बे बुरिया दिनैसिमबो सिं गंख्रलायबाय जोरनानै दं आरो बे जेनेबा आइया बेबायदि बुंनो होनायखाय आं दिनै एसे बुंबाय मालाबाफोर आं लाना फैगोन जेने थेनेबाबो जिखुनु फैनो हायोबा आरो बे इसोरनि इसासो जेनेबा फैनाय फैयो बेयाव सफैयो जेनेबा भाग्य गोनां बायदिसो होनजायो दा बेबायदिनो जोंनि गामिफ्रा गोबांथार ओंखारो खाथि खालानि जाथि खुरमाफोर गोबां ओंखारो खिन्थु बेयाव जाय मानसिया बे 13 थारिख अखाफ्राव फैनो हादों बे भाग्य गोनांसो होनजायो जाहाथा फैनो होनबा फैनो हाया गोबां प्रब्लेम जायो गोबां थाखा फैसा गोबां आनजाद जायो गोबां नांलाय खमलाय जायो सोरबा हौवाफ्रानो माबागोन जोंबो सिगाङाव फार्स्ट फैजेननायाव गोबां आनजाद जादों बेबायदिनो मालाबा गारि मथर मोना मालाबा थाखा फैसा गैया नाथायबा दा जों जेबो मोनला आरो जोंखौ बिनिफ्राय देरहाबोनो हानायखाय जोंहा 13 थारिख जानांगौ गोनांब्ला मास जोबांबानो जोङो रेडि जाना थाखायो आरो नाथाय आङो थांनाय मासाव आं थांनाय अखाफ्राव आं फैनो हायाखै खिन्थु आंहा बिखायानो खावसे सिरिलांनाय बायदि जाखादों हैदिनखालि उसुबिदा जाबाय जोंहाथ' जेनेबा हौवा हिनजाव सानैल' नालाय फिसाफ्राबो बाहेरायाव थाजोबो दा बेयावहाय हानि खेथ्रआव एसे थांनांगौ गोनां जादों जेनेबा जोंना हौवाया टंग्लायाव उसुबिदा जाना होनायखाय आं फैनो मोनासै हारसिंखाय सान्दुंबो गोसा अमा बायदिसिना दं न'आव रावबो गैया थांनाङा होननायखाय आं फैयासै नाथाय आं हैदिनखालि सानसेखौ आं जेबो मावनो हाखायासै गोसोआनो बेयावल' फैबाय जेबो मावनो हाखायाखै आं हैदिनखालि बिखायानो खावसे सिरिलांनानै अबावबा थांनानै थाहैनाय बायदि मानसिनि सहल थानाय बायदि मोन्दों आं थांनाय अखाफ्राव फैनो हायिखौ बेफोरबायदि जादों आंहा बेनिखायनो बे 13 थारिख साना गोबांथार इसोरनि बोर गोनां जाहाथे जोंनि न'खराव गोबां बेबायदिनो सिगाङाव गिदिर गिदिर घटना जानानै थांदोंब्लाबो जों 13 थारिख अखाफोरखौ गानायखाय दिनै जोंहा गोबां हामनाय सोखा जानाय गोबां गिदिर गिदिर आनजादफोरनिफ्राय जों उथ्रिनायखौ जों मोननो हादों आरो बेनिखायनो जाय बेयाव फैदों बेफोरो जाहाथे भाग्य गोनां होनजायो दा आलफुनसा बर'आ गोबां आंनि न'खरनि थाखाय गोबां हेफाजाब खालामदों अनसुलि आइमारिया हेफाजाब खालामदों बिनि हाया ओरैबायदि मैल' आं बिनि हाखौ दा सोरबा सोरबा एसे बिहोयो मैयाबो एसे बिहैदों खाथिनि मानसि अबावबा बे ब्रादार दैमालुनि गामिथिंनो बिहरदोंनो दागारि फारा ना मा दागारि गामिजों ओमफ्राय आं बे बुस्थुखौ हराना आंबो ओरैनो सना बायदि एसेल' मोनलांखादों आरो बेखौ ओमफ्राय आं बुंहरबाय बेखौ जाहाथा मोना बेखौ नों नांगौबा हाखराव बिनानै लायथां दिनै जोङो बे रुंसारि जायैनि सिगांनिफ्रायनो ब्रादार दैमालुनि न'खरजों जोङो 13 थारिख सोमोन्दो दंमोनबाबो रुंसारि जानानै थांदोंबाबो दिनैसिमबो मम गंसे जों सावहैनो मोनाखै जोंबो थांनोनो मोनाखै दिनैसिमबो आलफुनसा बर'आ दिनै निमाहा होथों जोंबो हाखराव थांनाय जायाखै मानो होनबा थैखालिबो जों थांनाय जायासै मानो होनब्ला बेयावनो बे ब्रादार दैमालुनि बिमा बिफानि दुखुखौ नायनानैनो जोंबो सिरियास जाजोब्बाय बेनिखायनो जों मोनाद्रायगोन हाखराव थांला होनना जों थाङाखै दिनैसिमबो जोंबो थांनाय जायाखै आरो अब्लाबो आलफुनसा बर'आ जोंनि थाखाय बेसेबां सहाय खालामदों सानसे समाव जोंबो थांगोन बिनि मुङै न'खरखौ गथायहैनानै जों ममफोरखौ सावनानै जों हामबाय होनैगोन आरो दा गोलाव जायो आंनि बुंनांगौआ गोबांथार दङ आं बेखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय आरो जिसुनि मुङै गोजोन्थों।